madam tini to mia tai thak no chongmari ni lekha mari bo saklai jaka hingke gobang mano tipra mothabo koplaing kha BJP bo koplaing kha hingke o jaga ro gobang ma khai ro no baksa choplop lai mo ro tong hingke o choplop lai ne ro no ning tamo kok janai pela sikang sari kaham chini tripura hasti ni chini joto bororokno tripura basi rokno जों प्रतिटा 5टा बोसोरनि परे परे चीन कायसा बादायलायमुं फायो अब गणतंत्र माध्यमे जों गणतांत्रिक व्यवस्था अवस्थाव थाङै जों अब हायकेनो आफ्टर 5 years जों दावायसा जिरं लायबो दावायसा बुट मां लायो हायपनो अरनियो जों आवनो क्वेश्चन मते नखाय अबनो आं सराय फांसिनि नुगै फायमानि प्रतिटा इलेक्शन फायखाङाखेनो কোনো না কোনো ব্যক্তি কোনো না কোনো চিনে তাখু বসা অবাহাইख्लाय जों कमालाय माने नगु आं मेफोरबो कायसा अबनुखा भिडिअ फटेज नुखा सेख्रा बाय रासोय खिबिजाक आबाहेरो नुखा जागा सठिक आं सामाया हायफानो आन बखावो अबनो नो बेलायखेनो किरिमानि एबा खलाय वाना माने हाब माहायङो तिनि थांनाय हरो आंनि जेबो थुइमानिया माने बर'नि बुखावो राजनीति नो आसखे माने तमे सासिनाय निजेनि ताखुनो बा निजेनि बायासारि नो हामजाक मंगरा प्रा सावे आसखे राजनीति नो बरा साखलाय बर' बानचिना ने नायखा अब बेलायखेन किरिमा संसा राजनीति नि मकल बाय नाहार माने बाङैनो दिनि खरसा बलाय माने टकलाय माने अब हायरक फायले राजनीति वा असले संता मान खाबा आबन जों सिगां मा बुजिलायग्रोनाय जों नायनायखाङोखेनो त्रिपुरा हास्टेनि हालकनो नायखाङोखाय जों बिसेसके सिन त्रिपुरा साराव एजुकेशन बेलायखेनो लेक अफ एजुकेशन आबनि बागै जागा जागाव जों तमा हनाय पदे परमा थाय सक्थाय एन्जॉय खायमेया ता कायसाङाखेनो ग्रेट प्रॉब्लम नुकजों माने खाङोखेनो राजनीति व तामनि बाङै बरा साखलाय बर' र बानचिना नांखा त्रिपुरा हावो अब हाकेनो चिनी बिजनेस लाइनो चिनी कोनो जागाफोनो सोर्स अफ इनकम करे विशेष कई ता नायनाय दि बिरिचो बुरा नतबा चेराय एकदम चेराय आबरौ नै धानिव बुलाय मं तगलाय मं बुथारलाय मं अब बेलायखेनो कम नुकजाव कसे करिसं मानो साबो नायबा अब बुलायनाय तगलायनाय बुथारलायनाय अब ब एजंबा ब बयसंबा बरो कांकेनो बर इनकम सोर्स नायतुगु कोनो नेता बने कैंडिडेट एबा तमाने बने गोल न नाहाना थांथने ब पास खलायनानै मुसुगुइ कायसा चरायरनि टीम न खाव बर न एकटा मेजाजी कायसा बर न तमाने बर बखरो दाजा गई तम विशेष के यंगस्टर्स लाइक चिने तब हैन 14-15 ने सिमे तागलाय 40-45 आसने बयस न बररनि भविष्यत सनानानि बयस आफरन बरनि मंसा संमानानि बाङै चाइटक मानि के जरा जरा केना राजनीति आश्रय मानाव अबन फेक किसिन आरो के बम हायंखा बा जों फादार हानि बर रक टखा कसम रक बेलाय बां माने बागै ना गारि ड्राइभ खलाय बसाय मानसि वसिनिति प्रासा यंगस्टार्स रक बासलां सराय रक जे जागा ब जरां के माकाय जागो जरां हांखे इनकाम माखायबो जरां हांखे बनि सेंटिमेंट फाय बोरिं थं सलांथ बुमा बुफाने आरो ब रां सानानि बागै ब लासि मं फाय माने आबयो सक फाय इनका आरो जागा हांखे न आबरनो तुइ न बररो राजनीति व तमै साने आबरनो व्यवहार खलाय बरनो प्रोटेक्शन नि बागै इनके आरो जागा वो जों तामनो खामाले जों माइनॉरिटी या माइक्रोस्कोपिंग थाखा चिनि हानि बसारो आब्रं हाकेनो चिनि तमानाय तामो नुकजाखा आंखा राजनैतिक बा बे थांलायनि हांथानि ताबो फादार हानि बर' रबाय हाकेतो जों तानि इलेक्शन 16 तारिखनि इलेक्शन आबो नुकजाखा ताबो रिजल्ट 2 तारिखो ताबो सेकेंड मार्च ऑफ 2023 ने आब्रबो जों नुकजाखा जे अरनियो नायने मेनि राजनैतिक बा बे आबो थांलायनानै थांथानियो न तमानाय चिनि बासलां सराय र बेलायखेनो उश्रृंखलखौ नुकजाग माने उश्रृंखलनाय माने जों नुकजागो इनके अरनियो आं सानानि मुसुक माने के अबाहायसि नायदि चिनि त्रिपुरा हास्टिनि बर'ना आं सानानि मुसुक चिनि त्रिपुरा सारो विशेष खाय व्यवसाय खायनानि थांथानि केनो रांखो पैसा सेंट्रलनि रां कम फायो आहाया विशेष के तब डबल इंजिन जारा बोलाई साइ जंनाय र सारा बिशनि पार्टी कटरि साइ जंनाय र
borong thani rang ni obab kari power ni obab kari bonar kuti kuti rang phaika fiaba tini jora wo chini tipra ha ni tipra sarong ni thani o bos bani pocket bosla habai khaba bos bani nukhung le bos habai khaba bor jahna sabka sat sabka bikas sabka prayas hanai hangai jong mani ar jagawo logero lai khable 2018 wo logero lai khable ta 5 বছর মানে পরে বতেওয়াইসা বড় গুন্ডাগিরি খাই বা কবাংমা जों खोनाखा जाय EVM মেশিন হইতে বা কবাংমা অফিসার্স রংনা রাংরিনি বিনিময়ে অনেক রকমের বড় কত রকমের বড় টেকনিক্যালি বা বড় মেন্টাল কনফিউশন খাই থানিও পদের পরখে বড় চেষ্টা মাখলাইকা তামনি বাগै ngake বড় পারফরম্যান্স হাইয়া আবার जों বুঝিবলে বরনে পারফরম্যান্স হাইয়ার 5 বছর ব মিথ্যা প্রতিশ্রুতি রবই বড় রং তামানে গোলা জলে মাছ রমানি হাইখ্লাই বড় অবাহাইখ্লাইছিনি বড় রং ধোকার খা ব কক রই কক নারক মালিয়া যদিও বরনে রাং কোটি কোটি ফাই হফানো কয়েকজননি বিসিঙ ন ইভেন বিজেপি খ্লাইনাই বরনে বিসিঙ বাহাইনো খাফুরলাইয়া गोबां बर न ताबो ना भाइबे खा ता तिप्रा मथा एबा के ता CPM न लगरे कांग्रेस न लगरे ता इदानी ओ जोंनो खाबले कांग्रेस नि ब पास का ता CPM रो बाहायनो पास नि फाइका अनेकटा सीट्स इनके सि नेम ता तिप्रा मथा बाहायनो आंचलिक पार्टी नि बिसिङो बेलाखेनो वानो मा संसाखलाय बर रो सालायनो जे तिप्रा मथा असो अबखे खलाय त माने राजानि पार्टी ताबो बर ताङै 13 तामान त्रिपुरानि इतिहास अबनो आं सानानि मोसौ ताखौते बुखक संसिनि त्रिपुरानि इतिहास এককভাবে কাইসা ন্যাশনাল পার্টি সেন্ট্রাল অব বরংনি স্টেট অব বরংনি আবানো টক্কর রই খাই মানে ত্রিপুরানি ইতিহাস ত্রিপুরা মথা হাইতা বুফানো করিখো আবনি বাঙै গরিষ্ঠ সংখ্যা নাওই যে ভাইমানি 13টা সিট ভাইমানি আবো চিনি মোর দেন এনাফ তো মানে কে সেকেন্ড নায়ক হাইख्लाय ত্রিপুরাবো जों টক্কর রই মাখা যেটা जों सेंट्रल गभर्नमेंट बो स्टेट गभर्नमेंट बो त सारा विश्वनि काइसा पार्टी कतरन जों अमसके बुबाग्रानि नायकलमानि बाय जों जे टक्कर माखा से सीट्स माखा अब बेलाखेनो वेल एंड गुड अब बेलाखेनो वाना मासे किसिंसा काइसा हिस्टोरिक काइसा मानि आं बं ताखुते बुखक सं जों अरन्य किसिसा बाहाबुथैनि माथाय थांनायनि कक्साफ्राव बां साखा चिनि अरम मंसा परमानेंट या अहानि जत माथाय त माने बाहाबुथैनि जेता माथाय त माने अब नायनायदि 20 आला दालान न तंनाय डाक्टर इंजिनियर साइंटिस्ट जत्तनो सालसा चिनि आयोग पाये अहानो मायाकारो ओ किसिसा माथाय सकथाय न फादि जों आबर न लायलायनो आबनि ते किसिसा कुसु गखे वानसकलायनो तमाने के जों मियाप्रो खोनाखा जेप्रपानो थांनाय CPM नि आमलसिमा प्रेक्टिस बेलाखेनो नुकजागो जे काइसा दल पाइखाङाके ओ केसेन न बरन नक फासकसाय रैसिनाय बथार फारसिनाय एबा लामा कासय बुसिनाय गारि तखरुसिनाय आ प्रेक्टिस न फातार हानि टखा क समरबसे बर अमायके बनि न सेगै लयबा अमायके दागाय बमा हाइख्लाय ख्लाय बर से ख्लाय आबन सेसिनि तिप्रा सारक जे तिप्रा सा बसाब मुं फारमानि बाय पारान चुक्तिनि जाति गुसिन नुङै चालायनाय आ दफाराव चिनि माया रान सावै राजनीति खालायनानै थांथेने आ तखा कसमरनि दं मुजा मनो सोलोंलायै जों दाखुबाय त हुकुमालायमानि नायसोलायमानि जों नुजागै दं आबनि बाय आं निरन जत्तननि कयनानि मोसौ आनि बोसानि समान निरक बोसारक बिसेसकै यांगस्टार्स যারা तमानाय যুব সমাজ নিরনি যুব নিরক ওঙ্কা চিনি বিসমানি বেকরেং হাই নিরংনি ফান্ন সামং নামা জায়গা থেপাদি নিরংনি থামচিন সামং নামা জায়গা থামচি খ্লাইদি যে জায়গাनि কমানাय आरनि थामचिनो नुंता फुनुक्ति तमाने कांके चिनि बर' हायनोसि 3 बाग बागै 1 बाग फानंलिया माइनरिटिया माइक्रोस्कोपिक थाखा आं बार मीडिया फायखाके उकंना आं मैत ख्लायरो ताबुनायदि चिनि कयेकटा ताबो निरना आं क्लियर खेरना मुसुकमानिका बाहाय चिनि मुभमेन्ट चिनि ताबो तिप्रा ग्रेटर टिप्रालैंड हमानि बाय ताबोनि इलेक्शन एसेंब्ली इलेक्शन आबो दुई जागाव बाहायके चिनि अहानि माथाय सकथाय जेरा ST बा अरनि तिप्रा साहि हनाय रंनि माथाय सकथायनि मुभमेन्ट बनबाङैसि बुबाग्रा साबो ग्रेटर टिप्रालैंड एबाखेनो अहानि परम्परा असा हजार बছर राजा नि इतिहास दङ चिनि लाइबमा दङ नयंमा बासा जाखो सारा कैपिटल लो ताफन बासा जाखो बिल्डिं ताबो आं तमानिसे तेगिसा गानावनो आबतिरो कायसा चिनि लाइबमा कथां लाइबमा ताबो दंखो इनका आ इतिहास नि अनुसारे
जों हावा तंनानै सिनि राइट सिनि अधिकार दङो आबोनि बागैनो सिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै सिनि प्रोटेक्शन करि ngै दंखा अब बाहायके हमनिले सिनि फादर हानि फाइने राव सिनि ता जेमन एडिसिओ 84 राजीव चुक्तिओ जों खलायलेखा थिंना हाय हबानो सिनि एडिसिओ कोनो फानो सिनि पावर करै न जों आइन बो खलायमैया आइन बो सबायमैया सिनि पुलिस प्रशासन सिनि याफा करै एवरीथिंग सिनि बाया स्टेट के फाइमानि बागै कोटी कोटी रां फाइमानि ताबो बीजेपी रंनि बिसिङो कयेकजना लिडार नि बिसिङो सार्कुलेटिं है तंवा आ रां रो इनका आ जागाव 10 टाका माथा रहरतिनि एडिसिन बाजेट खाइजाक थानि न 2 टाका रय रह जागो एडिसिओ ताबो इनका अबनो न आं बार बार साबाबो मरुभूमि हायङै तंखा इनका आ एडिसिनि सिनि रांखो पैसा होते सिनि यूनिवर्सिटी कॉलेज जतन रोंथानि साइस्टनो नायथानि मंसा जागाव सिनि ताबो अधिकार करिखा आबनो रोनानि बाङैसे ग्रेटर टिप्रालैंड एबाखेने सिनि मुभमेंट आबोखेने मुभमेंट छन कायसा तमाने दफानि yok sanani abo मुक्ति युद्ध hi हसिनो ए बहाय बहाखेने कायसा दङ ते कायसा खेने जों इंडिया व तमानि बा भारतवासी हिसाबै जों भोट मारलायनाय आ भोट नसे जों ताबो रलायो इनका आरने जों गभर्नमेंट खाथों खायाथों जों गभर्नमेंट खामाथों खामायाथों त्रिपुरा स्टेट जदि जों गभर्नमेंट खामा खाखे त जों ताबो जेमन नागालैंडआव नागानो चीफ मिनिस्टार मिजोराम चीफ मिनिस्टार माने है ओन स्टेट नि माने निजे ने हाने बसानो और ने सीएम माखे तो बेलायखेना काम हाइफानो सिनि दुर्भाग्य बसतो सिनि बिसि कदमा रंविनो सिनि त माने देरा करंलाय फाइखा राजनीति खलायना थांथानि हांखेना बरो ताबो सिनि बाउंडारी हाया सिनि बांलादेश बाय बॉर्डर सिनि अब हांखेना कॉरिडोर हाय त्रिपुरा हा हांखेना सिनि अब हांखेना सिनि आरति लाइसे सारा भारत वर्ष थांगो हांखे सिनि हाने बसारो हांखे बेलायखे बखा काम सिनि राजा बरनो आश्रय बुराव हाइफानो बर किफिल थांनानै कब किफिल थांलिया 71 नि जुद्ध रव जों नुखा ओंखे नवाखालि दांगाराव जों नुखा सिनि हानि राजा रंगा के बेलायखे बखा क्वार बरनो बखरक बेरावै सारसाफा लेंलावै तेवैसा निरनि हावा शान्ति के तेवैसा किफिल थांदे माने आबनो राजनैतिक भाबे खां माने फातार हाने तखा कसम रबाय बुद्धि रजागै बरनो रहरनानि नायाखे नार्क माने आ बिसिने होइतेने सिनि हावो ताकबो फाइ तंखो मियाबो फाइबो तिनिबो फाइबो अखलिबो फाइबो अबा हें माने बाङिनो सिनि बाउंडारी हाया सिनि बांलादेश ने फाइमानि थांमानि ताबो बहायनो फेंसिंग एबा बेरा ताबो हामिया हाबनि बागै सिनि हावो जोंनो माइनॉरिटी ngै बेबाग दिखेने सिनि क्राइसिस का के orno सीएम सामाके तो काम कोंनो हाइफानो जों उताइसिफ्रो सामाने संखा किसां थांमानि बागै माइक्रोस्कोपिंग थांमानि बागै तबो जों वानसो नायखांखे तानि इलेक्शन जों नायनायदि एडीसी एरिया नि न सिनि गोबांमा सीट्स कमाइ पैखा तमाने कि एडीसी एरिया बाहायनो तखा को समरो गोबांमा जागा जागाव 40% 30% 50% हाय बरक दं अबायखे आस्टेखान जागाव एडीसी नि कन्स्टिट्युएन्सी व बरक दखल खायजा अलरेडी इनका आबनो न बुबाग्रा साखा जे जों जनरल एरिया बाहायनो जों कैंडिडेट्स रसिनाय नै मारलाय माने कक हाइफानो अरनो जों मा बुजिनाय जे फातार हानि फाइनेर बरक जोंनो सिनि सिम्बल जेते सिनि जोंखे बुबाग्रा बवान सखा जे जों बाहायनो वान सखा जों अरनो सबका साथ सबका विकास ही हमने आबनो सिनि बुबाग्रानि वानसो मंबाय जतनो तै तंवानो धर्म वर्ण निर्विशेषे हे बुबाग्रा वासक मानि आरो हयतो बरो आरो न काबार रफालिया ना बरनो वानसो मो बरो सिनि आरो बुट रले बेलाय कम बुट कलाइखा आबनि बाङिनो सिनि वासक मा हाय तिप्रा मथा सीट्स गोबां मालिया हाइफानो कक्रै आबो सिनि कुनो तमाने सिनि मुभमेंट सिनि माथाय सकथाय मुभमेंट बाय तब इलेक्शन बासा माने आबनो मुभमेंट टोटली डिफरेंट सिनि आ मुभमेंट आबो इंडिया गवर्नमेंट बायनाय अब उंगै बतंगो अब बरक बाय पदेर पर सालाय थाने अब आलादा व्यापार सिनि सर्वाइवल ते एक्जिस्टेंस नि ते कैसा के तब इलेक्शन माने अब बुबाग्रा न मेफ्राव निराव नुखना डॉक्टर मनिक साहा बुबाग्रा न कोइहरका जे आईपीएफ टीचर हाय के निराव बाहाय न जों बायखे तमाने एलायंस जों फाइमानो बा जों बायखे निराव गवर्नमेंट फॉर्म खायथानि निरावबो फाइमानो हने बुबाग्रा न सामानि निरावबो नुखना हाइफानो बुबाग्रा साखा चिनि ओ दफानि
parampara tongoi phai mane abo tongoi thangmani bagui boroni kaisa boundary boroni mane permanent solution je jaga o kebo phano tuki romaya kebo phano nono orni basa sidi hamaya boni on decision no chini tiprasane nije ni tamahna decision no nije na manai jat nije ni dofano nije no শাসন ব্যবস্থা খাইয়ে ডেভেলপমেন্ট খাইনাই ববাহাই খাইনাই মানে আপগ্রেড খাইনানি বাগে ইওয়ান সুনানি বাগে পুরা অধিকার রজাংনানি আবরং হাखेনো বুবাগ্রা বাই আয়াং ইন্ডিয়া গভর্নমেন্ট नि बरनि सालायमुङो अलरेडि चलै दङ आबासिन बागे बेलायखेन खबर काहाम आबानि बागे जारा बुलाय तकलाय ngै तंनाय रौ चिनि ताखौ बुखुरनो आं अबनो सानानि मोसौ बुलायै तकलायै जों किच्छु माया मेफ्राव खरकसा बुथार जागनाय केचि बाय बुथार जागनाय आबो थै थांखा बतामनले मालां सेरिबा ताम मानसिनाय किन्तु बबते खरकसानि बुसांखाना बबते खरकसानि बुफांखाना इंखे बिरमान बादे थामसी एबा किसी सा माथाय रंना स्रासानि माथाय दंनानि न हार्डले जों ताबक तामबा हार्डले तंखान 70 80 आसाबारा तो जों तो थांगिया इंखे आसानि किसी सा माथाय न तयै आबनो तै जे जों मेजाजी माने थाम सिरिना रंगियां के आबसिनि न खटेंनाय ताखुते बुखुक सं जें माने इंखा फादि बाथाकलायनो आं 2023 नि बिसिकताव जानुवारि पहिला सिकांगो आं सारा त्रिपुरा रायजोनि बर'रना आं कायसा क'क्राझार मानि दं साकना हामजाक्तै बयनाबो हामजाक्तै आबो के शास्त्रनि कक आबानि बागै जों निजेनो जों हामजागो फय आइखां केन जों माइ चालायो एबा केन साकनि तमानाय मोखां सुलायो नायथका आयनानि बसकांगो नायै जों साकनो बेलायकेन नायथका दंनानि मोसौगो बेबाकेन सामु नुमु कप्लंके साकनि नुखुं साकनि बसाक बेबानो नायथके दंरनानि मोसौ माहायनो बहायकेन नेनि प्रतिबासी नेनि ते खरकसा बरनबो अमा हायके अंनानि सुजुग्रदि आहाय हमानिसि तारमाने जों हामजाक मं बेलायकेन कतरंनानि नांनाय नाकार मं बेलायकेन गोनां अंनानि नांनाय अदरवाइज नोंबो शान्तिखौ तंमाग्ला आंबो शान्तिखौ तंमाग्ला शान्ति किन्तु बुदुल बुदुल के निने आने आरो फाया नोंबाय आं नों शान्ति न मातोबो नायसि आबानि बाङै जें माने अंखा ताखुते बुखुक सं ते आने बसानि समान र निरंथानि आं अबनो कय मं याफारो सिनि विशेष के त्रिपुरा सारनि बेलायकेन साल काहाम फाय दङ बुबाग्राने नायकलमानि बिसिंतै जों ताबो निराश हांजांमानि कक गया ताबो असबायनाय यादिगे अमया बायनो तमाने स्टेटस जों गभर्नमेंट फर्म खालामलिया हायफानो चिनि दाबि दासा आबो माने दुइटा मुभमेन्ट दं माने आबो अटोमेटिक आबो उङैन दङ ते आबो दाक्तिन जों मानाय आबो न थांनायनि बां साखानि रबरनो जों ताबक सुजाराबो जों यूनिटी थानसा केसेमा दंनाय तमाने केन तखा कसमनि के यारं बकरै बुसु बकरै चिन त्रिपुरा हावो निने आनिले हाजार हाजार बছর 184 जना राजानि मुकुटै थांनाय आबरंनि बंशधर नों आं आबने सारा पृथ्वीयाव जेने कायसा इतिहास दङ आ इतिहास गोथां दिनै आं खरांथि सायाखे आनिबो साथि सानाय आं तिसाय बति सायाखे बनि बुसुक्ति सानाय किन्तु गोथांलाय बमा आबो सालसा फायनायनि फायनाय जेटा आं सानाय नेमेनखे मार्जार एग्रीमेंट चिनि कांचन प्रभा देवी ब एज ए रानी ब रानी हिसाबै जे भारतवर्ष बाय जेफ्रो चुक्ति खालाय जेफ्रो बर बाय दाइलायफ्रो आपने चुक्ति खालायलाय मेना आ कागज पत्र ताक बो फाइलिंग टंखो आबो कायसा पाटा फान कमायाखो ग्रेटर त्रिपुरा लैंड परे जदि इंडिया गवर्नमेंट आबनो रयागे के चिनि ओ मार्जार एग्रीमेंट खायमानि मार्च खालायलायफ्रो बरक बाय इंस्ट्रूमेंट ऑफ एक्सेशन जेटा खालायजाक मानि आरो रंनि जत पॉइंट्स तंमानि बर समाय टांलाय मानि भारत सरकार बाय आपर भारत सरकार न नाय तंनाय आबर बाय सिनि रानि कक रलाय मानि आ कक रलाय मानि फाइलिंग रो आबर सिनि बसाबति रो बर तिसानाय ते चिनि त्रिपुरा हा अब चिनि हा चिनि न तंफ्लायनाय अब आनि धीर विश्वास आबनो मानानि बागै निने सुबा मंबो नांगो आनि सुमां बो नंनाव आइमा जों थानसा मांलायनाय दाखुते बुखुक सं जें मानि अंखा जों मानजुलायनाय काहामखे तंलायनाय जों तमा हनाय जों खरसा हामजां मंनि बिसिंतै चिनि गोल न नाहाया के चिनि नेक्स्ट जेनेरेशन जों प्रश्न खायनो चिनि आमास रो खासियानि बागै जों अ हावो अ बाहायङै थांखा बर' यूनिटी थानसा तंमायनि बागै जों अ हावो परिचय रनानि चिनि अ हावो तंगै मालिया अदरवाइज बर' खनाय जे यस 2023 वो बुबाग्रानि नायकल मानि बाय और फाइट खालायलायै
Belakeno sini ani naimba apro tongle ani susubu tongle apro ani kakabu tongle apro hone borok proud manajat kung suk manajat oba hai khlailene bangi phaidi jeng kuthuk tebo kuthuko jeng bujilainai hamjak mongbai jeng koronglainai oba hai kheno sini ma thaino jeng success khlainai abo dhiro bisas jeng dakte no manani thangi tong te kaisa songo baksa lukurokno thani kok asajak somong asajak Greater Tibraland tamo amo asag oro de thaksinai na te buskano salbo yapri selene abono telene tamo kok kesama tai simprang kisa tat kai saitan kha abono te kisa ta wisang sukri sawana Greater Tibraland abong khena naidi राजनीति खलायै राजनीति माने थांनानै गोरों रक आबो राजनीति थांनानै थांथानि बरक तमाने तखा कसमरनो यादिगे चिने एडिसियो बाक्सा दाखा एडिसिनो खागैते अताबैसे जनरल खाइरका ताबो कल्याणपुर हाइरो ओ भाइरका ताबो चोरिलाम हाइरो खलाइजा बाइखा बाइखे यानियां के साइज खलाइ होता एभरी डेलिमिटेशन 10 বছর অন্তর অন্তর মাই খাইয়ে লোক গণনায় খাইয়ে বড় এরিয়ানো সাইজ খাইয়ে বড় জাতি খাইয়ে তিপ্রাসাবো যেকেপানো তোমার তখা কসমরনি ক্যান্ডিডেট রখা আর বুধ মারো নাই যা একে বড় বুচিনে আর অমং খাকে চিনে অহানি বসার ক্যান্ডিডেট খাকে বড় আর ডিসাব খাইনানে সুযোগ নানানে বাগে অবাইকে কাইসা সাইজ খাইমানে আবার রাজনৈতিকভাবে বড় তোমার কনস্পিরেসি খাইমানে ইনকা আরো জাগাবো তারপর গ্রেটার টিপ্রাল্যান্ড চিনি এডিসি এরিয়া ni চিনি কুংবারা রক বাহাইনো বড় বতাবো ফাতারো থাংজা প্রায় 6টা কনস্টিটুয়েন্সি রগো দंनाय 6টা কনস্টিটুয়েন্সি বড় বাহাইনো গদালজাক বড় বাহাই ngै थांखा इनके बुबाग्रा नाय मानि खानो जारा ताबो एडिसि ও दंनाय र ताबो जेमन एसटी हनि डिमान्ड खाइमा मानि नर्थ इस्ट सारा भारतबर्ष जेटा चिनि एसटी नि फैसिलिटीज दं मानि आबो बড় बंचित ngै दं Angke borong no naharai se Greater Tibraland cini je jaga patong ta Agartala Pangka Krishnanagar Nandanagar hai je jaga wo cini borong to mani abor no bahai no naharai abo Tripura no au to mane ta khagi alada khaine abo map ahaya aino se khagnai hai se aino bone odhikaro do abo si cini Greater Tibraland cini kungbara rong no je jaga patong to Tripura ha cini je jaga patong to borong no soho khlai no ताबो कोनो को पैकेज रह जाखा डायरेक्ट फंडिंग रह जाखा बाताबो जों ताबो खनाय दङ बो भाइने ताबो 60टा विधानसभा नि बिसिङो 20 टाका सिनिया एडिसि बखा 40 टाका आयं दिङे ngै दङ इनके ता कोनो को 2026 डेलिमिटेशन के बरनिले जनसंख्या गोबां माबा बर तावाइसे बर 70 पाखा 80 पाखा लाइदा का सीट इनके के पहाड़ जार सरकार तार जेनि 20 आसना आइकी त बान्डा के अमरो सीपीएम रो खातरै दं माने अब तब साबने पकेटो चिन बुबाग्रानि पकेटो ल सफाइका आ यूनिटी अब थानसाने खरां न यासाग्लायै ता जों नगैमानका बुबाग्रानि लगो तब 13 ता कन्स्टिट्युएन्सी बुबाग्रानि याफाव तब एसेम्बली अब दङ ते एडिसि हाफां त बुबाग्रानि याफाव अब त बास्तवले इनके तब ओ ग्रेटर टिप्रालैंड हमने इंगे बरोनो नहारनाने बांगे अब उनके अब आं ताइफ्रं साइपिका अब मूवमेंट अब मूवमेंट तो माने ग्रेटर टिप्रालैंड एबा केने चिनि जे माथाय सप्ताहि हमने अब के कंटिन्यू अब चलै दङ अलरेडी बो डिस्कशन चलै दङ जे बरो चिनि तब 6 शेड्यूल टीटीए सिने गाइसा 6 शेड्यूल नहीं दङ माने आ माथाय रन जे ड्राफ्टिंग खाइनाय आ बरोनो ड्राफ्टिंग खाइ दङ नै जों खानाव abani bang ang daising probo sagasi ni bang belai khano khobor kaham kono wana jangnai keri assembly election after 5 years 5 bosor ontor sung abo rolai ma thangnai je sangsar prithibhi kamai thangya sa sung ama haike election to 5 bosor ontor phainai kintu ta kaisa movement ni homani khena jeta Greater Tibraland eba khene chini kaisa movement chini abo mukti juddho sung jeta chini রাজনৈতিক ভাবে অর্থনৈতিক ভাবে সামাজিক ভাবে जों जे माने जतो जागानो त माने हा याक कम्पा हायङै दंमानि मरुभूमि हायङै दंमानि बेबाग दिगिनो सिनि क्राइसिस ngै दंमानि अब राजस्थान हाचेंकुं हायङ दंमानि abani bagui buko 5 বছর পাই বচিন বড় হাই হাইবলে এডিসি এরিয়া হাই দেবা ओंके आबनो नो मुक्ति मानानि बाङै औ मुक्ति जुद्ध आबो खांखेनो चिनि आलादा जुद्ध आबो तंगैनो थांनाय ते सेंट्रल गभर्नमेंट जोंना आबो रनाय ग्रेटर टिप्रालैंड हेरो याफानो कोनो ना कोनो भाबे तार जेमन
किसे सासासिन तमानो गुड न्यूज सि मैडम बा साका हनिफा सावानो একটা দুইটা आंनियावनो कायसा पॉइंट खनारवानो ता जेमन पुलिस प्रशासन चिनिया दिगि मा आंनाय कारण रेप नां फासे जों चिनि रेप खालायजालां फासे तखाखौ संबाय खालायजाक बाहायनो रेप खालायजाक हांखो जों बरनाय आरस तुनै मारियो थाना होयते बा चिनि अमावराव गता कोर्ट कासारे रयखाङो के चिनि कोनो जस्टिस माया तमाने के जों बर पुरोपुरि गुबुन दखानार सिरय मारो के बर राजनीति बायफान बन काबार रव बन मुक्ति रय रव बेल रय रव आम 21 पर्सन न जे जे बर दुष्कृति खायनाय हायब्ले इनके ताबो के चिनि बिसिं के न चिनि न पुलिस संनाय चिनि एडिसिओ चिनि न पुलिस संनाय आर कर्मचारी रमा सिनाय हायब्ले ना पुलिस अमरो खलायमा सिनाय बेकार समस्या समाधान सिनाय आबार चिन आरो ते कैसे जों खोनावो जे जे कयेकटा पॉइंट्स ड्राफ्टिं तमनि बहा के न ताक जेमन चिन आरो ताबो 20 टा गदम 50-50 सीट शेयरिंग 50-50 नाय ताक जेमन बरने 40 टा चिन 20 टां तमनि आप्रो के न 50-50 प्रो के चिन 30 टां सिनाय बरने 30 टां सिनाय आब्रो खबर का हमिया देबा माने आप्रो के न माने जोंनो सारा बर गवर्नमेंट खामालिया तब के जोंनो साराफोर बर गवर्नमेंट खासिनाय हाय हें तो देबा तब डेलिमिटेशन जदि चिनि 20 टा तरुक थांनाय बरनि खेबनो तासेने कोनो को 60 टा खलायखा 70 टा खलायखा जनसंख्या नायो हे देबना ए आबो कायसा खलायजांनाय ते कायसा केनो हेल्थ चिनि हॉस्पिटल रक पदेर परो चिनि दिगिं खलायजांनाय ईच एंड एवरी चिनि डिस्ट्रिक्ट वाइज खलायजांनाय चिनि एडिसिनि बिसिङो ते कायसा केनो एजुकेशन टिल यूनिवर्सिटी abo buklai jangnai areno 125 amendment bill jeta jonjati morcha bjp tongprang khanamani 150 amendment bill homani abo already filing ro hojak do bor bahaino jonjati morcha ro bjp tongnai jonjati morcha ro ni bisinti keba ar demand khlai jakmani 125 amendment bill bono bor toma khlai chongkha orni त्रिपुरानि स्टेट गवर्नमेंट आबनो फाइल न बन्द खलाय चंखा आयां दिगि रहलिया सेंट्रल ल ठीक दे इनका आबरनो बु उल्लेख खलायजाक दं आरो नियो ते कैसा खातम कुमानि रंहा केने चिनि डाइरेक्ट फंडिंग फाइनाय डाइरेक्ट आरो नि चिनि सेंट्रल नेता बो बाया यां ति फाइमानि बाङै बर मुसुक तिखेनो न आसो बासा खलाय 10 टाका नांमा जागा 1 टाका रहय टंका इनके डेवलपमेंट बो खायमिया इनके तबो खंखे डाइरेक्ट आरनि रहर जांनाय आब्रो खेनो जों तबो यूनिवर्सिटी खायखे खेबो आरनो जों साखरी बाखरी नामा सिनाय ग्रुप दी होइते आरम्भ खलाय हेबले ना पुलिस बा ताक जेमन एजुकेशन ताक जेमन लैंड राइट्स ते कैसा बेलेखने इम्पोर्टेंट लैंड राइट्स निनि हानि अधिकार नि आबो माने ननो संया के किछु केबो फानो खलाय मानिया ओ हानि बसारंनि हानो बैतेलां थांमाया ताक जेमन जों शिलं रग नगु जे बरनो अबनो केबो बायमाया अबाय के निरो आरो ताबो खेतो नालाई माया देबा आबो निने लैंड राइट्स निने आरनो तंसिनाय रेवेन्यू होताय हे ए बहायरो कयेकटा चिनि जेटा माने ग्रेटर टिप्रा लैंड हने ग्रेटर टिप्रा लैंड हने कायसा अबो मनो थेपाया फानो जेता मान माने वो जदि आ माने बराबर खाङा के आबो चिन्ता म असुविधा बा हे देबो ना इनका आबो निबां ताखुते बुखुकसं संकिसा बुसिना बनाङो चिनि अपडेट बुसिना ने नाङो बबाग्रानो संजाखा मेफ्रो बबाग्रानि इंटरव्यू आं नायनाय माने बनो संजाखा नोंके कांग्रेस रबाय थांनाय दे नोंके सीपीएम रबाय थांनाय दे बता महि साखाबा बबहायनो ताकोनो को न आनरो रमाय आंखे नि नारो नि नारां सानिता मंगने बे नि नार तंखा के नि ने अधिकार दंगो आं सानानि अधिकार दंगो ते नों रमानानि नि क्षमता दं गताबो क्षमताले साबा बीजेपी रबाय एलायन्स संनानि कगिया हायफाले बरक बायके अंडरस्टैंडिंग बुजिलाय माने बिसिं सालायनानि सालायै सामो चुकनाय जादों हांखे तो ताबो सेंट्रल जतन सिउ जे सेंट्रल हांखे बीजेपी गवर्नमेंट हायब्ले ना इनके ताबो सीपीएम नि तो करय कांग्रेस नि हाफार करय आबनो बुबाग्रा डाइरेक्ट स्ट्रेट फरवर्ड साइड रखा बरक बाय थांनानि कोनो आनि प्रश्नय कासाया ओंखां हांखे इंडिया गवर्नमेंट बाय आं सालायनाय ग्रेटर टिप्रालैंड एबा के नेसिनि दाबिदा सानतै बरक बाय सालायनाय ते कायसा कि यां दिगिं हांखे न मान खांखे डॉक्टर मानिक सा सीएम नि प्रश्न वो बसाका नंके संबा एलाइन चेंग नै दहजाप्रो बसाका नांखांखे निरं ने गानाव तंगै निरं बाय चिनि जुक्ति मिलि खांखे निरं बाय जों दाइलायनाय माने सामुओ डेवलपमेंट एबा के मंसासा हामख्रायनि विशेष के कुंबारानि हामख्रायनि मेटार तै आं निरं बाय सालायनो आसु जरानो कक बायजा ते कैसे समो मैडम
Mia to chongmari lekha jakha hinke kwbangma jaga rok no tipra mothane ngai batainai candidate rok kwbangma constituency no borok keplai ngai maliya borok chenkha hinke borok tao kha beljagoi rok kubuni bodol rok de thangno aborok no tei kisa bono nungle tamo kokesang so phel angkha thikno haipano ang abo yapang kisi sari sisaka china abo belai kheno kaisa kotorma kaisa achievement kaisa mamung ni sing ma khakanai 13 seats sing 2-2.5 bosor bisingo manani kaisa anchalik party belai kheno sarai ko sin party tipra motha khaman belai kheno sarai ko haipano bui kabang mana sing nai nekha anchalik party kabang ma khlainai rone borone oborwa itihas ro nai nekha kai kadangma bosor rongoi bahai si tabo sing IPF tino bonuka ba juda chikan anchalik party ro bonuka oba haike as 13 seats mai khlaipeneni kaisa national party kotorma be abo kisi sani kogya abo belakhen kotorma chini ma manghni changma bujinai te kaisa ngkhen je jaga constituency wo candidates pang kha ba lay leader tongnai ro blocks districts ba সাধারণ leader ba voters tongnai ro or khabel na ni kono proshnoi kasa yaisi or proshnoi kaisa naidi taklai chung jekono jaga kheto mai borkha aro chung bosor sogoi malia nge tamo chung mai bori nai ne ke buchi kha or no tamo coming kha o hawo nge chung next year ha khe na temne babe prepare na woi taklai ni double de mawi mano o bhai khe na chung jara gristi khaine ro no nge chini tipramo thane abo election kaisa contest khlaile mene aro boso o bhai khe na kaisa siri yakliang sa kasamani eba omo kaisa udaharon chini kaisa sikha angjane kaisa bosor ni sing ma khakanai sing chini boro dera korong kha abono sing kabar ronda ni heke thangnai o sing jototuk samung ta mane abono double ke sing samung ma tangnai borok rok bai hoyto bujilai mane o fer sing bujo goi nar maliana aba chini jeta mathai to mane abo bosok wana ma sing sa chini next generation ni bagi abono hoyto borok bujina maliana khoksa khonei rangko poisa eba khe power mana ne bangai national party wo tapano loge roi tonai ro abarok to srasani ma thai eba khe na kisi sa ma thai khoma haisi chini jeta aro permanent solution mane kha abo balai khe wana ma singsa abo khe to chini o hawo nok habo ani haba ani जों हामा रहै थांमानाय चिनि बसाबोते रो हामा रहै थांमानाय ओमाय मा थाइना मानाने बाङै से बुबाग्राखा साखथारि दं आबनि बाङै निरो सानाने मोसौ आबनो और खा खेक जांनाय करि चिनि आं निजेबो नेशनल पार्टी ओ तंगै फाइजा जेटा मा बर्तमान रुलिंग गभर्नमेंट बीजेपी गभर्नमेंट नि थानेओ डेभलपमेंट निन याकुं से हा करै नों बयते जागानाय कला लागाय तो चाइ माने हाय निन आसक जांनाय बास जांनाय से जागा करिके नबर जागा थालिकायनि बा हानि सल्युशन बेलेखान नां आबनि बाङै जों खाबेल जानाय किच्छापानो करै चिनि तमानाय माथाय सप्ताहनि बागै हाके चिनि मुभमेन्ट आबो जारि दंनाय आबो तंगै तंगु ओंगाखै जों तेबो साखथारि जों सामामा थांनाय खरसाते खरसा हामजाक लायमानि बिसिं मा खरंलाने बनां चिकित्सा सखांबो खलायका ताक तैसा रिपिट खायो जों बरक बायके तैसा खरंलायै हालौमान जुलायै जों तामनो नाहारै दं बुबाग्रा तामनो मान सगै दं आबनो से जों मा बुजिलायग्रानाय आबनि बागै जतनो आं कयो चिनि तिप्रा सारो जा जे जागावो जे कन्स्टिट्युएन्सी वो जारा पास अंनाया कैंडिडेट बखा बायनानै करै तिप्रा हाव जे 13 ता मानाय रो आबारनो तैनो तै चिनि मुभमेन्ट तैनो बुबाग्रा तो सुप्रीमो तंखो बनो न संनाय सेमा तंनाय बनो नाहारैनो जों थानसांगो बुबाग्रा तामसा आबनो निरो खेल खाय खनादि बोनिं जे गाइडेंस मतेनो जों मा तंनाय कारण बो चिको मको एरा गेरा बो नेताया बो खरकसा स्टेट या सेंट्रल या बो इंटरनेशनल खरसा लीडर बने तमाहनाय बने नाहारमंग बेलायखना हासाल बेलायखना कुवार आबनि बाङै निश्चित भाबे जों अर तंगै मानो जों जारा फेलंनाय नेरो बाहायनो कमिया ओ 13 जनानि बिसिङनो जों काहाम खेना दंबै एडीसी गभर्नमेन्ट तो तंखबले गमा हायख्लायनो जों बसकाव आगौ मा थांनाय आसनो ककसारो निरो खाबेल ताबेलदि जों और खाबेल जानानै कगया खारांनानै जरा कक्सि के मैडम ते कैसे सुनो न रुलिंग गभर्नमेंट न निनि फासिन को खेलो न ताम ककसा न सुनो रुलिंग गभर्नमेंट जों तो
तबो राजनीति तो कैसे जों खेलानि मैदान हिने हमानो 5 बोसोर अंतर अंतर जों कैसा पार्टी के तो ये ब्लम तो पार्टी पदर पर खलायना जाने व्यूज रलायै साबनो गभर्नमेन्ट कहाँ खलायलाय माने बमनो साजाकु अब बर' रंनि व्यूज फुनु लायनो 5 बोसोर अंतर अंतर जिरं थांनायबो तेवैसा हिरं लायो हायब्ले इनका आरो जागाबो जों तबो कंग्रेचुलेशन जोंनि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट गोबांखौ सिट नावै तबो बीजेपी गभर्नमेन्ट खलायनायनो जों कंग्रेचुलेशन आं थांनायनि कक्साफ्राबो साका जों जेखुनु गभर्नमेन्ट बानो फायथों हायफानो बिरोधी एबाके अपोनेन्ट पार्टी अपोजिट पार्टी जों बर'नो सहयोगिता खालायनो जों 5 बोसोर मालायलायनाय ते बर' सपद ग्रहण खायफ्रो बायनो मकल कायसा बाय बिरोधी रंनो थों जतनो समान बागे नायकलै थांनाय आकक बर समय मातानो त माने केनो 5 बोसोर परे बतेबायसा हाय जिरङै ब भोट मा साफिनाय अबनो राजनीतिनि अमत माने हालक गा जागाव आं अबनो सानानि मोसो जारा रुलिं गभर्नमेन्ट दंनाय चिको होते तब कतर जरा सीएम जरा गभर्नमेन्ट जारा तंगनाय र जतनो जाने दायित्व नावै कहाँ परफॉर्मेंस खायदी कहाँ परफॉर्मेंस खायदा के बर' रंनो सपोर्ट रनाय जे निरंनो यस बर'ले नायकल माने कहाँ के खलायखा हनै नेक्स्ट 5 बोसोर परे हंगना तमने तेवैसा जेफ्रो बुट सानाय आप्रो बर' निरो कायसा तमने आपुसे न बर' रंनि प्रशंसा खायनाय अबाहाय हजानानि मतके कायसा यस 2023 वो बीजेपी रंनि कायसा एलिगेशन गोबां मा सफाय तमनि आबार जों रिपीट थाखाय जांनानै ओंथों जे माथाय सफाय बर' रंनि थानि सावैनानै ओंथों ते जों जारा बिरोधी दंनाय राव बाहायनो जों बाय तब गभर्नमेन्ट खलायनाय राव जों सत्रुया अब कायसा जों खेला मा थंलाय उठिकनो हायपनो गप्लाय दङ तमाने चेनाय दङ कारण खरकसा से गभर्नमेन्ट ले खायनैबा कायसा पार्टी से गभर्नमेन्ट ले खायनैबा का जागावना आं रुलिं गभर्नमेन्ट थाने अमनो कायसा कबं दंनाय जे वीसी विलेज लेवल जरा पंचायत लेवल जरा जत्तो जोनाल लेवल जत्तो जागानि दायित्व दंनाय र दायित्व रलायफ्रो बारज रलायफ्रो जत्तो जानि बारजन काहाम के जाय खलायै बर' रंनो तै दुलै नायकलै बसबाबो बेलाय निदि नांकुंनाय बर' रंनि थानि बर'नि गान्दाव बासाथों होनै आं रुलिं गभर्नमेन्ट रंनि थानि आं कबंनानै मोसङो तमाने खेते कायसा बुरि रंनि सेफ्टी बुरि रंनि रेप माने ड्रग्स एडिक्टिंग माने दा कायसा केन मर्डरिंग माने पुलिस प्रशासन बेलायकेन जों दुर्बल नगजागो जों अन्य त्रिपुरा हाव दङै जों जस्टिस मायने बागै गोबां मा जागावनो खरां तिसानानै नांगौ गोबां मा बर' हाया बर' उत्साह मावै दङ बर' एनकारेज मा माहायङै दङ तमाने के बर'नि उपयुक्त शास्ति र जागिया जेटा एक्यूज भूल खालाय के बर' देरा करम के बर' कहाँ सिद्धांत नावै बर' तमानाय जारा विक्टिम र जारा देरा रजंनाय र बसा रेप खाय गैंग रेप खाय बोथार जानाय र बसाला बोथार जाखा बसाय बोथार जाखा बहाय बर' रौ थांनाय बर' थानियो जास्टिस माय बिसुखे सिनि तिप्रा सारौनि थैलाय थांलाय रावो जों थाना एबा केने सिनि कोर्ट कासारियाव सिनि प्रपार जास्टिस मायने बागै आबो कायसा बेलायखाना आं बर्तमान गभर्नमेन्टनि थाने आबनो कयनानि मोसङो जेना आया दिगि नजर रजांनानै ओंथों गभर्नमेन्ट तिनि दङो खाना करि हमाने हाय आफ्टर 5 years गभर्नमेन्ट जिरङै थाङो आबो नांने रं तेवैसा मैथ खलायरनानै मोसङो प्लीज 2023 नि जारा गभर्नमेन्ट खायनाय र चिनि बर्तमान बीजेपी गभर्नमेन्ट खायनाय र निरो केसा आया दिगि मकल कोक्रंदि खुजु कोक्रंदि ते पुलिस प्रशासन आइन विभाग विशेष खलाय जत्तनो फुल फ्लेजेड जतनो समान चोखे जतनो एन्जय खायमानानि अमायके सुबिचार मानानि बाङै आया दिगि लख उंथों नाजामाने उंथों बेकार सेकार पदर पर सेंट्राल হইতে যেটা মাথায় সপ্তাহে বরংনি সাধারণ বরংনি মাথায় তমানি র বেকার সমস্যা হইতে আরম্ভ খলাই বিজনেস হইতে আরম্ভ খলাই যতন না হাই তমানাই protection buri rungna ro thani joto jaga na jeno kahang government rule khlai ka hanai sajangnani bagi abono ungthang ni rongna best wishes ni rongna congratulations and all the best nine 2023 abo government kahang ke form khai ma tha abono wishes khai ani kongna oro mosaka hambai